दे मोनाबाबो 10 थाखा बिदिनो सोरबा सानाय जादों दा बिसोरबो गरमनि थाखायनो दखान फिसा फिसा बेसेबां न'खर दंबाव बेसेबां न'खर 70 मोन नामा Ini sarap aja Aku pengen cerah. फैगासिनो दं नों फेक जादों बेफोर दा फैगासिनो दं माने हारसा भाषायाव बै थांनो नागिरनायखौ फैगासिनो दं होनो बिसोरो जोंना मा होनो फैगासिनो दं माने अन दा वे एकदम ओरै ससे फैबाय बिसोरना बेहाय जना थानायखौ फैगासिनो दं होनना बुङो दा हारसाखौ ओंखायनो दहाय सोंना लादा मोजाङै ओमफ्राय मोजां सोंबा फेक खालामगासिनो दं होनना बुंदों आरो बे फेक खालामबाय थानायखौ जोंनो खोन्था मानो फैगासिनो दं बिसोर फैगासिनो दं होना माखौ होनो ओंखारबोबाय ओंखारबोबाय थांगासिनो दं बेखौ बुजियोना सौफैसै आरोखि दा ओंखायनो आं बुंदों मोजां खोथा दा जों गासैबो फेक खालामबाय थादों एखे जाया मोजां नङा अबस्थाया जोंनिफ्राय दा बे मा होनो ब्लेंकेट ओमफ्राय ट्रिपालखौ इमिडियेट माबा खालामनानै आं गायसनदों दा हयथ' सफैनो 2-3 घन्टाबो समय लानो हागौ आं बुंदों मोनानि 12थायानो जा 1थायानो जा 10थायानो जा होफै बे जोमग्रा जिखौ जों ट्रिपालखौ होग्रोदो होनना बुंदों दा मोनानि गेजेराव दे मोनाबाबो 10थायानो जाथों 11थायानो जाथों बे मोननै जिनिसखौ ओमफ्राय गाबोन आङो जेनेबा जोंना गस्ला सुथानि उन्दैफोरनियानो गिदिरनियानो जा बे गाबोन सानाव सफैबानो जाबाय गस्ला गामसा बेफोर ओमफ्राय न'आव थांनानै थाहैफिननायाव मानसिफोरनो जानाय नांगौ नोङो मानसिखौ थिनहरबानो जाया माइरं दैरं हरफानानै ओमफ्राय थोरसि लथा हरफाजोबनानैसो जोङो थिनहरनो हागोन नङा होमबा आदिबासिबाबो बर'बाबो नङा होमबा नोंसोरखौ दा बिसिना जाहैबाय पुलिसनि एसपिडिसिना जाहैबाय जायफोर न' सावजायाखै बिसोरखौ इमिडियेट केम्पनिफ्राय न'आव थाहैनांगौ बिसिना बिदि होनगासिनो बिसिना दा ओंखायनो आङो सिगां हाबगोरनाय नङा मानसिफोरनोथ' थांनानै थाहैनो होनबानो जाया बिसोरनोथ' जानायनि थोरसि लथानिफ्राय आराम्भ खालामनाय बा माबा माबि जिखिनि नांगौ बेखौ जोङो एरेन्ज खालामनानै हरफाथारनांगोन नङाबा आरो गन्दगल जाफिनलायगोन जोंखौसो रायलायगोन नङा होमबा गासिखौबो गन्दगल जेबो खालामाखै होनना दा ओंखायनो आं बिनि बेब'स्थाखौ मोनाबाबो मिटिं जोबखांनानै दा फैदों आरो खोन्थाहैनि मानसिफोरनो न'आव थांनायनि सिगां जाहाथे नोंसोरखौ बेबायदि लाहार फाहारखौ खालामनानै हरखानो हायो अब्लासो दा गोजोनगोन थांगोन मा जाहैगोन नोंसोर दा नङा थोरसि लथा जोमग्रा ओमफ्राय माखासे सात्र साथ्रिफोर दङ बिसोरखौबो जोङो एक्सट्रायै बेबस्था लाखासिगोन फरायफुनाय सात्र साथ्रिफोर गैया माथो फरिखायाबो बारा गोबाव गैला बिसोरनि थाखाय जोङो बोरै साबसिन बेबस्था लानो हायो आंनि डिपार्टमेन्टखौ बुंगोन बिसोरखौ थानायनि बेबस्था खालामनानै होयो ना बोरैबा मा बेबस्था खालामो खिन्थु जागोन माबा मोनसेबो खालामो बुजिबायथ' ओमफ्राय गभर्नमेन्टना नोंसोर दा मोनायाव गभर्नमेन्टनि मोनस्लाबाखैबा माबा मोनसे बेबस्था खालामनानै जानो हागोन नामा दा बेखौथ' बेबस्थाथ' खालामबाय बायद'आबो होननानै खोथाखौनो माने सोरनावबा दखानफ्राव एसे मेनेज खालामनानै सोलिथ'लायथ'यो होनदों आरोखि दा बिसोरनोसै
बिसोरनि रेसना 2 घन्टा 3 घन्टा बे जाखायो आंबोथ' बाहेरायाव थायै आंबो दहाय बेलासियाव सफैफादों मिथिबाय बे जाबाय सानसे बिराद खस्थ' मोनबाय जों सफैबाय जों दङ बेनो ओमफ्राय बैयावबो बिसोरनो दायथ' दाहोना एमएलएबो दं लरेन्सबो दं बेबो थाबाय जोंना देरहासार मिथिबाय जेखि जाया आं बुंबाय 2 घन्टा 3 घन्टा लेटबाबो सफैगोन ब्लेंकेट ट्रिपाल बे मोननैया दा मोनानि थाखाय नांगोरथारगौ ओमफ्राय डाक्टारनि खोथाखौ हयथ' दा मोनायाव सफैगोन सफैया डाक्टारबो नायजानांगोन मानसिफ्रा लोमजालाबायनो हागौ मोननै टिम बेवहाय मोनसे टिम बेयावबो मोनसे टिम बिसोर दहायबो भिजिट खालामखादों एएनएम जिएनएम माजों खालामो नामनि मथे गिदिंना थाङो खिन्थु मानसिफोरखौ खबर लाबोना लायाखै हाबनानै ना नोंसोरबो थिनहरफिनदों जेबो जायाखै होननानै फार्मासियाव लकेलावनो डाक्टारफोर फैनायखौ जोंनाव जेबो जायाखै लुगैदोंसो सार बेखौनो बुंदों खेमाबो रिपर्ट जाहैनांगौ जोंनोनो एसेबो जाहैबाय मथा मथि मोनायाव ब्लेंकेटजों बे मोननाया फैबाय फार्मासिफ्रावबो मुलिफ्रानो गैया जाहैबाय सार जों बायनानै जानो नागिरदोंमोन गेस जादों बिदिनो सोरबा सानाय जादों दा बिसोरबो गरमनि थाखायनो दखान फिसा होनाय दखाना मोननै लायनो हायाखै सार ओमफ्राय दा जों मोनजायाखैनो आरो साथ्र'फ्रा बेसेबां दङ पुलिस खालामदो दा मोनानि गेजेराव कम्बलजों ट्रिपालजोंखौ मोनगोबानो दं मानो गाबोननिफ्राय मोजां सिन्था खालामलांनो हासिगोन साथ्र'नि थाखाय मा जानांगौ थाहैनायनि थाखाय थोरसि लथाया मा जानांगौ बेफोरखौ गाबोन मोजां सम लानानै जों रायज्लायनानै थिग खालामलायनो हागौ दा आपातत' ट्रिपालजों कम्बलजोंखौ नांगौ नङा होमबा